खायला फिथाइ ओमफ्राय बे एसे उदासि फिसाजाद बारि खना नालाय उदासि आदानि हाबाया खालमासि खायला बबानि बियो मेनाय आरो बे सावनाय दा जोङो खायला फिथाइ ओमफ्राय बे उदासिखौ मेनाय जादों मेनायनि गुबै जाहोनानो जाबाय मेनाया बिराद गोथाव बर'नि मोनसे हारिमु बेयो गोदोनिफ्रायनो आबै आबौफ्रा मेनानै जायो जेरै आलु मेनाय था मेनाय नाखौ मेनानै जायो ना बिदै अमा मेलेम बोरमा मेलेम दा बेबायदिनो जों बेखौ उदासि फिथाइ आरो खायला फिथाइ बेखौ मेनाय जादों मेनायनि गुबै जाहोनानो जाबाय थावजों एवब्लानो गेस जायो गेस्ट्रिक जायो लिभारफ्रा डाउन जायो ओंखायनो थाव जायाब्लानो जोंखौ मेनानै मेनायखौ जानो नागिरदों मेनाया जोबोद मोजां आदै उफ खामखबलायदों Mama entry Rahul. Di foranan lade. Jaga deh. ना जाहैबाय ओमफ्राय खायला सावनाय Islam. आं फारि फारि खोन्थानोसै एसे ओरै माबा लादो फकास लादो दा नैबे जाहैबाय खायला फिथाइ मेनाय सावनाय ओमफ्राय नैबे उदासि एसे फिसाजाद बेयो बारा गिदिर उदासि नङा बे गोखाया बांसिन गोखाया जाहैबाय जोंनि सुगार डायबेटिस क्रिमि आरो देहायाव उदैफोर देरदोंबा फेट्स बारा जादोंबा मेजेमावजों रानो ओमफ्राय नैबे हाइजें बेदर बेखौ जों हाना होनाय जागोन नैबे जाहैबाय सामब्राम गुफुरनि बिलाइ ओमफ्राय नैबे सामब्राम पियास एबा सामब्राम गोजानि बिलाइ नैबे जाहैबाय सामब्राम गोजानि बेदर पियास बेदर सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबे जाहैबाय बानलु बोरदोन दा बे बानलु बोरदोना जोबोद मोजां जेसेबांखि जाया मानो नों उदैया गाज्रि जाया जेरै हाग्रानि मै बेदरखौ नों बांद्राय जायोब्लाबो जेबो उदैनि खहा खालामा बे बानलु बोरदोनाबो उदैनि खहा खालामा गोदोनि राजाफोर जाग्रा बानलु बियो नैबे जाहैबाय गंगार दुन्दिया बियो लं करिन्डार लिभ्स ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर बेदरखौ जिरबाय नैबे नै दुन्दिया गोरलैजों नाफाम सावनायजों दा जोङो बेखौ ज' सिफ्लेनाय जानोसै आरो जों एसे संख्रि लानाय जागोन संख्रिखौ बावदों एसे संख्रि लाबाय सामब्रामखौ जों बे रोखोमै हानाय जाबाय दा बेफोर गोथां देहानि थाखाय मेगननि थाखाय मोजां स्किननि थाखाय मोजां सामब्राम पियास बिलाइ हाबाय नैबेखौ हानाय जाबाय सामब्राम बे 5 स्टार हटेलफ्राव हाग्रा बायदि हानाय जाबाय आङो बेबायदि मडेलै हायोथ' 5 स्टार हटेलाव दानिया हाइजेंखौ हाबाय एसे फिसा फिसा हाबाय नांगौसेबां जों होनाय जाबाय बेखौ हाइजेंजों गुजुनाय गगा मोननाय गारमा माननाय बेफोर स्रां थाङो आरो जायफोरहा हाइ प्रेसार दं बियो हाइजेंखौ गोथाङै जानांगौ कन्ट्रल जायो हाइजेंआ जाहैबाय हाइ प्रेसारनि थाखाय मोजां कलेस्टरेला बेजों रानो बेयाव फाइबार थायो बांद्राय मोदोमा बाराया उदैया देरा कलेस्टरेल होनना बुङोबा बे जोंनि थै खारग्रा नालायाव मेजेम जायो दा बे मेजेमा बे हाइजेंजों रानो बेयावनो बे हाइ प्रेसारा कन्ट्रल जायो नैबे सामब्राम गुफुरखौ बिगुरखौ गारनाङा दे ओरैनो सिफ्लेनांगौ बेखौ गंगार दुन्दिया लं करिन्डार लिभ्सखौ बेखौ हानाय जानोसै बे मोदोमनायनि बेखौबो होबाय बेखौ एड खालामनाय जाबाय दानिया नै दुन्दिया गोरलैजों नाफाम सावनायजों लिटल चिली स्मल ग्रीन चिली होजोबनाय जागोन
जेबो खहा गैया बेखौ जानो हायो बुरजा जाब्लाबो जेबो नङा उदैनि जेबो खहा खालामा बानलु गोरदोना स्रां मोनो सामब्राम गुफुरखौ मोदोमनोबा नैबादि सिफ्लेनांगौ बिदि सिफ्लेबा मोजां मोदोमो आलु रोंलालै आखाया बानलुजों गेलेबाय थाग्राखौ खुगायाव आलुआ आरो आखायाव हाब खदैसो गलायलायबाय जानो लुगैबाय नोंथांमोनाबो मालाबा जानो लुगैबा सिफ्लेनानै लादो जादो बिदिनो सामब्राम गुफुरखौ होबावनाय जानोसै मोनजोब्बाय नै खायला खायलायाथ' एक नाम्बार मुलि जोबलाय रबजोब्बाय बेखौ सिफ्लेनाय जानोसै दै रायजोफोर होबाय संनाय जिनिसथ' बारा गोखाबो थाया जानो मोजां सोरबा एकदम रुइजोबथारबाय बे खामजोब्बाय खियाव होखानायथ' बिराद हिटआव बेनिखायनो हांगार थांगार जाब्लाबो जेबो नङा हांगारा खारदैसो नालाय बे जाहैबाय बर'नि जानाय हारसा बाङालिफोरनि जानाय नङा बे जेब्ला जाजोब्बाय बेखौ सिफ्लेजोबनाय जानोसै दा बेवहाय जेबो थाव गैया दै एकदम नैबेखौ ओरै सारनाय जाबाय जाबाय टेस्टिं नायनाय जानोसै बिराद मोजां बिराद गोथाव बारा गोखाबो नङा खाथो खाथो गोथाव एवनायनिफ्राय साबसिन बयनोबो हरनाय जाबाय कृष्ण नों जाला गोथाव मोनदों जिनिसा हरदो दा बेजों फिलौफोर गोदै जानाय जों सानफ्रामबो गोदै जायो नालाय ओंखामाबो गोदै सिनियाबो गोदै साहायाबो गोदै दा बेजों फिलौफ्रा थानो हालासै गजब खायला आरो बे उदासि फिलौनिया रैखा गैला नारें खाखि गलनिबो बिराद मोजां बियो नांगोन नोंसिनोबो खलाबनो गोखै गोदै अमा बेदर ना आरो नैबे जाहैबाय थागान्दा जानाय जानोसै बिराद गोथाव खायला सिफ्लेनाय उदासि सिफ्लेनाय दानगारजोब्बाय गासिबो गोखा गोखै गोदै Thank you. Hi guys.